खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। हाग्रामानि दाबि प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानायनि रोंगौथिया गैया। एबसुनि जानानै बर' हारिनि खामानि मावबाय थानायब्लासो गाहाम जागौमोन। क'क्राझाराव बिटिआर गोरोबथानि दफा बादियै एनडिएफबि सोद्रोमाफोरनो रिहेबिलिटेसन होबाय। अमिक्रननि थाखाय आसाम सोरखारा एसअपि फोसावदों। कार्जलगावआव 8 लाख नकल रां हमदों। सत्यरन्जन बरानि दाबि हजरत महम्मदआ डाकाइतमोन। भारतआव हिन्दु एबा मुसलमाननि थै बोहैनांगोन। नगावआव हा दालालनि गाग्लोबनायाव 7 जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। दानि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिखौ खुंनायनि रोंगौथि गैया। प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानायनि जैगथा गैया। एबसुनि आफादगिरि जानानै बर' हारिनि खामानि मावबाय थानायमोनब्लानो गाहाम जागौमोन। प्रमद बर'आ एबसुखौ सालायनाय बादिसो बिटिसिखौ सालायगासिनो। प्रमद बर'आ जाय बिथांखिफोरखौ लाना खामानि मावगासिनो बेयो बिटिसिनि थाखाय एसेबो मोजां नङा। बे गोख्रों अजदखौ होदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि मैया रबिबारखालि क'क्राझार जिल्ला बिपिएफआ आइजो दालाय, लाइमोन दालाय, बिएसइउ, माइनरिटि सेल, गरखा सेल गासैखौबो लानानै मोनसे मावफारिया बादा एबा वर्कशप लानाय जायो। क'क्राझार जिल्ला बिपिएफनि बे वर्कशपआव हाग्रामा महिलारिया बाहागो लाना आथिखालनि बिटिसि सोरखार आरो प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सावरायो। बिटिसिनिफ्राय गामि दानख'नायनि सायाव प्रमद बर'आ खामानि मावगासिनो थानाय, बिटिसिनि मोन 10 बिफानखौ दिसपुरनो गथायफिननाय आरो बिटिसि ओनसोलाव इभिक्सन खालामना होखारहरनायफोरखौ बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो सापर्ट खालामा आरो बिनि सायाव गोख्रों हेंथा खालामगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया रोखायै मिथिहोदों। बबेखानि बिटिसिनि रायजो राजाफोरा बिटिसिनिफ्राय गामि दानख'नाय, बिटिसिनि थाखानाय गोहोखौ दिसपुरनो गथायफिननाय आरो इभिक्सन खालामनायफोरखौ मोजां मोनोना मोना बेफोरखौ लानानै गामि सहर गासैयावबो बिपिएफ दोलोआ हाबगोन आरो रायजो राजाफोरजों सावरायगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि दिल्ली, कलकाता, सिलिगुरि आरो गुवाहाटीआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसफोरखौ प्रमद बर'आ गावनि गोसो बायदि सालायदों आरो रावबो थानो हायि बायदि बन्द' खालामना दोनदों होननानैबो हाग्रामा महिलारिया गोख्रों अजद होदों। बिटिआर गोरोबथानि उनाव दिनै बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनो गावखौ सुंथानाय एबा रिहेबिलिटेसन होबाय। क'क्राझार सहरनि सोनाबहा थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै सानसेनि मोनसे जर'खा हाबाफारि खुंना बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनो नैथि खोन्दोनि रिहेबिलिटेसनखौ होबाय। मिथिनो हानाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि दफा बादियै दिनै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 1669 सा बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनो 4 लाख रांनि चेक गथायना गावखौनो फसंथानायनि राहा होयो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया बाक्सा जिल्लायाव 1105 बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनो गिबि खोन्दोनि रिहेबिलिटेसन होनायनि उनाव दिनै क'क्राझार जिल्लायाव होबाय। क'क्राझार जिल्लायाव दिनै बारग' एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन होनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो गावनि आखाइजोंनो 5 बारग' एनडिएफबिफोरनो 4 लाख रांनि चेक गथायो। बे हाबाफारियाव केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म, अशोक सिंघाल, बिटिसिनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी, बिटिसिनि गोबांसा इएम आरो एमसिएलए, बिटिआर हालामनि गोबांसा एमएलए, बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोर आरो आसाम सोरखारनि नखर आरो पुलिस बिफाननि गोबांसा गोजौ थाखोनि अफिसारफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंदों दि गोजोननि थाखाय गुबै लामायाव फैफिननाय एनडिएफबि सोद्रोमाफोरनो मैया आरो दिनै रिहेबिलिटेसननि 4 लाख रां गथायनायनि उनाव बिटिआर गोरोबथानि मोनसे दफाया मोजाङै मोजां मावफुंजाबाय आरो फैबाय थानाय समफोरा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोरखारा नाजागोन। बबेखानि एनडिएफबिफोरनि बांसिन केसफोरानो उइथड्र जाबाय एबा बोखांना लाजाबाय। जायफोर केस दाबिखौ उइथड्र जायाखै बेफोरखौबो सोरखारा थाबैनो उइथड्र खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। कर'ना भाइरासनि गोदान जोलै अमिक्रननि थाखाय आसाम सोरखारा गोदान गाइडलाइन एबा एसअपि फोसावदों।
सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ फोसावदों कर'नानि गोदान एसअपि। साउथ आफ्रिका, घाना, हंकं, इंलेन्ड, इटालीजों लोगोसे इउर'पियान हादरफोर इजराइल, जार्मानी, कानाडा, पर्तुगालखौ लाना बुहुमनाङै 30निबो बांसिन हादराव गिख्रंथाव महर लानाय कर'ना भाइरासनि गोदान जोलै अमिक्रनआ भारतआवबो सफैनायनि उनावनो आसाम सोरखारा सांग्रां जादों, गोदान एसअपि फोसावदों। आसामाव अमिक्रननि गाग्लोबनायखौ होबथानायनि थांखियै रायजो सोरखारनि सावस्रि बिफाना फोसावनाय गोदान एसअपि बादियै आसामाव फैनाय एबा आसामनिफ्राय थांनाय साफ्रोमबो उरां दावबायारिफोरानो दावबायनायनि सिगां थांनाय 14 साननि गेजेराव गुबुन हादराव दावबायनाय रिपर्टखौ एयार सुबिदा पर्टेलाव आपल'ड खालामनांगोन। बेजों लोगोसेनो 72 घन्टानि गेजेराव कर'ना टेस्टनि निगेटिभ रिपर्टजों लोगोसे बे आनजादा सैथो होननानै सेल्फ डिक्लेरेशन अफ आपल'ड खालामनायनि उनावसो उराङाव गाखोनो खाबु मोनगोन। उराङाव गाखोनायनि सिगां सोरखारनि बिथांखि बादियै क्वारेन्टाइन थानो राजि जाथारनांगोन। अमिक्रन साग्लोबनाय हादरफोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरनि सायाव उरां गाथोनाव कर'नानि नेमखान्थिखौ गोख्रोंसिन खालामनाय जागोन। उरां गाथोनाव ओंखारफैनायनि उनाव दावबायारिफोरा कर'ना टेस्ट खालामनायनि सेम्पुल एबा फोरमान दिन्थिनांगोन आरो कर'नानि गासैबो नेम खान्थिफोरखौ मानिथारनांगोन। मख'नो गोनांदि गुबुन हादरनिफ्राय आसामाव फैनाय दावबायारिफोरा उरां गाथोनाव कर'ना टेस्ट खालामजानांगोन आरो निगेटिभ मोनोब्लाबो 7 साननि थाखाय हम क्वारेन्टाइन थाथारनांगोन। 5 बोसोरनि दुइसिन खुदियाफोरखौ कर'ना टेस्ट खालामनायनिफ्राय रेहाय होगोन। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव लाख लाख नकल रां हमदों। चिरां पुलिसआ मैया मोनाबिलियाव काजलगावआव सिग्रोमनानै 8 लाख रां नकल हमदों, नाथाय सासेबो सुबुंखौ हमनो हायासै। रिपर्ट बादिब्ला स्रोद सुलुं बादियै मैया मोनाबिलियाव धालिगाव थानारि पुलिसआ काजलगाव पलासबारि ओनसोलनि 37 नं राजालामायाव सिग्रोमनायाव नम्बर प्लेट गैयि गोसोम गाबनि पालसार बाइकजों सोनाब फारसेनिफ्राय फैनाय सानै सुबुंखौ लाखिनो थिननायाव दुथांफोरा खारलांनो नाजायो। पुलिसआबो उन होसोनायाव सानैबो दुथांफोरा काजलगावनि पलासबारि ओनसोलाव बाइकखौ गारनानै खारलांनो हायो। नाथाय बाइकजों लोगोसे दुथांफोरा गारलांनाय मनायाव नकल 500 रांनि माखासे बान्डोल गासै 8 लाख रांजों लोगोसे नकल रां साफायनाय बाहायग्रा गुफुर आरो गोसोम गाबनि माखासे लेखा बिलाइफोरखौ पुलिसआ बोखांनो हायो। बबेखानि सिनाय मोनै दुथांफोरा नकल रां लाबोखुमानाय आरो काजलगाव ओनसोलाव नकल रांनि लेनदेन खालामगोननि बागै पुलिसआ स्रोद सुलुङाव मिथिखागौमोन होननानै चिरांनि एडिशनेल एसपि प्रकाश मेडिया खौरां बिजोङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बे अपारेशनाव लाख लाख रांनि नकल रां बोखांनो हादोंब्लाबो पुलिसआ सासेबो सुबुंखौ हमनो हायाखै। हजरत मुहम्मदआ सासे डाकाइतमोन। आइजोफोरखौ लाजि फोनांनायानो मुसलमानफोरनि धोरोम, बेनिखायनो कामाख्याखौबो बदनाम होनो नाजादों। बे बाथ्राखौ बुंदों हिन्दुबादि दैदेनगिरि सत्यरन्जन बर'आ। मख'नो गोनांदि एमएलए अमिनुल इस्लामआ कामाख्या थानसालिनि हाखौ सम्राट औरंगजेबआ दान होदोंमोन होनना बुंनायनि हेंथायै अमिनुल इस्लामखौ सावरायनो थांनानै सत्यरन्जन बर'आ बेबायदि अजद गोनां बानबुंथिखौ होदों। रिपर्ट बादिब्ला सत्यरन्जन बर'आ दिनै अमिनुल इस्लामनि हेंथायै दिसपुर थानायाव एजाहार थिसनदों। एजाहार होनायनि उनाव सत्यरन्जना खौरांगिरिजों मोगा-मोगियाव अमिनुल इस्लामखौ सावरायनानै अजद गोनां बानबुंथि होदों आरो दानिफ्राय आसाम आरो भारतआव डिक्टेटरशिप सोलिगोन, हिन्दु नङाब्ला मुसलमाननि थै बोहैगोन होननानैबो हुमखि होयो। मख'नो गोनांदि अमिनुलखौ हमनांगौ होनना दाबि खालामनाय सत्यरन्जना बुंदों दि गिबि मन्थ्रिनि बाथ्रा बुंनाय आरो खामानि मावनायनि गेजेराव फाराग गैयाब्ला अमिनुलखौ थाबैनो हमनांगौ आरो खोमा हमना निमाहा बिहोनांगोन। नङाब्ला 8 अक्ट'बर खालि अमिनुलनि न'आव थांनानै बुजायहैगोन आरो बुजायनायाव बुजियाब्ला बुगोन होननानैबो हिन्दुबादि दैदेनगिरि सत्यरन्जन बर'आ हुमखि होदों। नगाव जिल्लानि मनकुलियाव हा दालाल जयनाल अबिदिन मुंनि सासे हा दालालनि गाग्लोबनायाव 3 आइजोखौ लाफानानै गासै 7 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जयनाल अबिदिनआ गंसे गोफार दिगारजों बयखौबो सुख्लाब-सुख्लिब खालामदों। नखरसेनिनो गासै 3 बांद्राय गोब्राबसिम जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा फारियै आब्दुल कादिर, आब्दुल ससिद, मतियुर रहमान। आथिखालाव बिसोर 3खौबो नगाव सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों। पुलिसनि सुलुङाव मिथिहोबावदों दि जयनाल अबिदिनआ मतियुर रहमाननि न' सिङाव थानाय माखासे दोहोनफोरखौबो बुख्रेबनानै थेर-बेथेर खालामबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।